सिमां राजा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। आसा खालामो गसाइनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि गेजेराव आं माखासे टपिक भिडिअ लानानै फैदों। बे टपिक भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो गिबियावनो, आरो लाइक होदो, आरो बेल आइकनखौबो थुनानै होदो, आरो शेयार खालामदो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव माखासे बे भिडिअआनो जाबाय दि नोंथांमोना हयथ' जाय नोंथांमोना बेफोरबायदि आरोना, आं दा गिबियाव बुंलांसै। जाय सेंग्रा बा जाय मानसिया मालाय सिख्लाफोरनि फटक लानानै गावनि मबाइलाव फेसबुक खुलियो, बै सिख्लानि नामै फेसबुक खुलियो, आरो मालाय सिख्लानि फटकखौ गावनि प्रफाइलाव लागायनानै लायो बा बुजाबनानै लागायनानै लायो, बेफोरबायदि दाजा। माने गोबां मानसिफोरा आंनाव आदा नों टपिक भिडिअ बानायदो इदि बेफोरबायदि जागासिनो, गोबां बेले बेजे जालायगासिनो जोंनि बर'फोरनि गेजेरावनो। बर'फोरजों बर' बेफोरबायदि दाजा। माने जास्ट जोंनि बर'फ्रा नै दा मोनसे दावराव जागासिनो इउटुबाव, माने इउटुबारफोरनि सायाव गोबां माबा बेले बेजे जालायगासिनो। बर'जों बर' हायनामुलि 7आ दा लिक जादोंनो, लिक जानानै दा जाय आगारदों बेखौ एफआइआर होनायनि मोनसे खोथा रायलायनाय दहाय निउस लाइभआव नायखांबाय आङो। दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि जानाङा। माने मालायनि फट' आगारोब्ला दि नोंनि सायाव लाइक्सआ गोबां बुरजा फैगोन, नोंनि सायाव कमेन्टआ मोजां फैगोन, हयथ' लाइक्सआ 1000निबो बारनो हानाय आरोना, भिउसफोर बारायनो हानाय, बिदिबायदिखौ साननानै दा आगार। माने गावनि फट'आनो 100 मोनबाबो, 95 मोनबाबो, 50 लाइक मोनबाबो जेबो नङा। बियो फेसबुकआवल' जाय मोजां मोननाय थाखायो, बेफोरबायदि जानाङा आरो। माने आं फोरमायनो सानदोंदि नोंथांमोनखौ मालायनि फट'फोर इमेजफोरखौ लागायनानै बा गावनि इउटुब चेनेलाव आगारनानै जेबो देरहासार जानाया खैफोदसो जायो, नङा होमबा? बे मोनसे खैफोदसो। गावनि आइडिया, गावनि टेकनिकेल लानानै मोनसे भिडिअ खालामनानै बे भिडिअखौ नोंनि चेनेलाव आगारनो हायो बा फेसबुक पेजाव आगारनो हायो, नङा होमबा? मालायनि फट'फोरखौ आगारोब्ला, मालायनि बा जिखुनु भिडिअ बानायखानाय आगारखानायफोरखौ आगारोब्ला, मालायनि प्रफाइल, मालायनि फट'फोरखौ गावनि प्रफाइलाव लागायना लायोब्ला खैफोद दं होननानै सानना लादो आरो दिनैनिफ्राय। माने आरोथ' गोबाङानो दङ बेफोरबायदि सेंग्राफोर, आरो फाल्थु आगारनाङा। जोंनि बर'जों बर' बेफोरबायदि दाजा आरोना। जोंनि बर'आ मानोना जौगालांनायनि, माने जाय मानसिया जौगालांनायनि थाखाय मोनसे चेनेल बानायो, गावनि हारिनि थाखाय मोनसे चेनेल बानायो, बे चेनेलखौ हेंथा होनाय बायदि जायो। जेरैहाय दा हायनामुलि 7खौ माबाला होनदों, माने बिदि बायदि बेले बेजे जाबाय थायोब्ला बानायला होनदों, माने बन्द' खालामसिगोन होननाय खोनादों आं दहायो। बेफोरबायदि खालामना आरोना। दा आंनिखौबो सोरबा बुङो नोंथाङा बांद्राय देखायदों होनना बुङो। माने आंना लाइक्सआ 800, 900, 700 सिमसो जायो आरो नालाय ना सेंग्राफोरनिथ'। ओमफ्राय माखासेफोरा कमेन्ट खालामो आंनाव, आदा नोंनि लाइक्सआ मानो एफा बुरजा बारा जायो, बुरजा जाबाय थायो होननानै बुङो। ओमफ्राय आंनि लाइक्सआ हयथ' आंखौ मोजां मोननाय लोगोफोर दङ, बा आंनि ग्रुपआव, आंनि जाखिनि फेसबुकआव फ्रेन्डआ जाय आं आगारदों, बिथांमोना आंखौ मोजां मोनो जानो हागौ। बेनिखायनो आंनि फट' इमेजफोरखौ लाइक होयो। आरो आं मालायनि बायदि गाज्रि भिडिअ, गाज्रि पेजफोर आगारा। आंनि गोनां, आं दा सर्ट मुभि शुटिं खालामगासिनो, गोथार रंलायनाय। बे शुटिं खालामनाया जोबनानै दा इडिटआव सोलिगासिनो। इडिटनि ओमफ्राय दाखालि शुटिं खालि माखासे फट' इमेज साफायनाय दंमोन, बे फट'फोरखौनो आं आपल'ड होगासिनो। दा बेयावबो 700, 600, बेनिफ्राय 800, दा मोनसेया सोलिगासिनो 962 लाइक्स जाना दं खोमा। दा बेखौबो माखासेफ्रा बुङो। आरोबाव आं नै मैया सानसे जाबाय, दाखालि इमेज मोनसे आगारदोंमोन। माखासे सेंग्राफोर आंनाव गाज्रि कमेन्ट खालामदों, आदा नों सानैखौबो लाबायना होननानै। बिदि नङा, आङो लाया। बे एक्ट्रेसनि लोगोसे जास्ट ओरैनो थाफानाय होननानै इमेज फट' साफायनायसो बियो। बेफोरबायदि गाज्रि भिडिअ खालामनाङा। आं मालायनि गाज्रि भिडिअ आगाराखै। आं जास्ट जोंनि सिनायथिखौसो होनो आगारदों, नङा होमबा? बेफोरबायदि गाज्रि सन्देह खालामनाङा। आरो
भिउस खालामबाय थायो ओमफ्राय आं गोदान मानसिफोरनियाव आं कन्फार्म खालामबाय थायो नालाय आंना दा 5000 जाबाय खोमा गासै फ्रेन्ड्सआ बेनिफ्राय नायबाय थायो आं ओमफ्राय बेखौ आनफ्रेन्ड खालामबाय थायो ओमफ्राय बोरै खालामबाय थायो दा बिथांमोनखौ आं बुङो दि नोंथांमोना मालाय सिख्लानि बेफोरबायदि गाज्रि खालामबाय हयथ' गामिनि मानसिफोरा नुनानै बेखौ माबा मोनसे साजा होखांबाय जानो हागौ दा साजा होखांनाय आरो थांखांनाय बाथ्राफोरखौ बोखांफिननाय बायदि जायो दा बेफोरबायदि खालामनाङा होननानै आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरो मालायनि फट'फोरखौ प्रफाइल दोननाङा मालायनि फट'फोरखौ आपल'ड होनाङा आंनिखौबो दाखालि सासे सेंग्रा होखांबाय आं बुंदों नों मा फोरमायनो सानदों आंनि फट'खौ आपल'ड होनानै ओमफ्राय आं जेबो होनफिनासै आरो ओमफ्राय आं होनदों जास्ट बेखौ बुंदोंल' आंनि फट'खौ जुदि होदों मोजाङै हो खिन्थु बायचान्स गाज्रि खबरै गाज्रि हुदायै माने गाज्रि लाइनाव थाङोब्ला आं बेखौ होनदों माने नों फेसबुकखौथ' जाय मबाइलजों खुलिदों बेखौ मिथियो नालाय आं लोगो बे नामखौ स्क्रिनशट माने सेभ खालामना दोनखायो नालाय लोगो आं पुलिस लाइनाव थांगोन थांनानै आरो ट्रेक खालामगोन अबे जायगायाव थायो अबे जायगानिफ्राय आपल'ड जानाय बे मानसिखौ आं हमनो हाखायो ओरैनो ओमफ्राय बिथांखौ आं बुंखाबाय एबारनिफ्राय होनांला होननानै दा फट'खौ आंनिखौ मोनसेखौ डिलिट खालामफिनबाय खोमा आं दा आनफ्रेन्ड खालामफिनबाय बेखौ दा सेंग्राफोरा मालायनि फट'फोरखौ लाइक्स बुरजा मोन्दों मा मोन्दों होननानै नोंथांमोना रावबो बेफोरबायदि खालामनाङा आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोनखौ आं आरोबाव मोनसे खावलायनाय बर'जों बर' नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला साबसक्राइब खालामदो बेल आइकनखौ थुना होदो लाइक होदो आरो नोंथांमोना जाय आंनि फेसबुकाव फ्रेन्ड जाना दं नोंथांमोना बे भिडिअखौ हयथ' नायदोंब्ला आंनिखौ सिमां राजा होननानै सार्च खालामनानै नुगोन आरो बे सिमां राजा चेनेलानो आंना दा साबसक्राइबाराबो गोबां खम आरो आं फिल्मखौबो आंनि बानायनाय आंनि फिल्मखौबो आंनो बे आंनि चेनेलावनो आगारगोन नोंथांमोनखौ आं नायगोन होननानै आसा खालामबाय आरो आंनि चेनेलाव नोंथांमोनाबो गोदानब्ला जुदि आंनि चेनेलखौ इउटुबाव सार्च खालामनो हागोन सिमां राजा होननानै बा आं दाखालि मोनसे मेकिं भिडिअ आगारनाय दं जोंनि सर्ट मुभि गोथार अनलायनाय सर्ट मुभिखौ मेकिं खालामदोंमोन मेकिं भिडिअ खालामदों बे मेकिं भिडिअखौ गोथार अनलायनाय सर्ट मुभि होआबा जायो गोथार अनलायनाय होबाथाय मोनसे पिक्सार नुगोन सेंग्राफोर ज' थानाय सेंग्रा सिख्ला ज' थानाय बेनो माने थाम्बनेल दंखायो बेखौ नुगोन बेयाव सेरनानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो जौगाहोदो बर'फोरनि गेजेराव इउटुबार गोदानफोरखौ आं मालायनि बायदि इउटुबाव गाज्रि कन्टेन्ट आगाराखै गाज्रि भिडिअ आगाराखै नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ चेक खालामनो हागोन आं दाबो 6था 7थाल' आगारदों भिडिअखौ मोनसेखौ बेखौ आगारनाय जासिगोन नोंथांमोना गाज्रि साननाङा आरोना आंखौ बायदिसिना बुंबाय होननानै बायदिसिना नोंथांमोननि गेजेराव बुंफ्लां दंबा निमाहा होदो स' आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय लोगोफोर इयुन समाव लोगो मोनबाय थासिगोन